इउपिपिएलनिखौनो मोजां मोननानै बेवहाय ज' जाफैनो हादोंब्ला इउपिपिएलनि जानानै खेबसे गोबारै आखाइ खबनानै थाखायसो आं खावलायबाय। ओइ उनथारनिया खबाखैलै बै नानिया फुटबलनिसो नामाब्रा बेलाय खबनानै हो खेबसे उननियाबो थिगानो दंमोन। दा गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोनजों गुबुन गुबुन समाव जेला आङो लोगो मोनलायदोंमोन नोंथांमोनजों सासे एक्टर हिसाबैसो लोगो हमलायदोंमोन आरो नोंथांमोनाबो जेब्लानो आंखौ लोगो मोनदोंमोन बेबायदि माइक्र'फननि खाथियाव सावलुन बावलुन डायलग होनाय खोनादोंमोन, एखमब्ला एखमब्ला मेथाइ रोजाबनायबो खोनादोंमोन। किन्तु दिनै नोंथांमोननि खाथियाव आङो सासे एक्टर महरै फैयाखै, सासे राजखान्थिनि इउपिपिएलनि सासे बिबानगिरि महरैसो नोंथांमोननि खाथियाव फैदों आरो राजखान्थिनि सोमोन्दैसो खोथा रायलायनो होननानै फैदों रायजो राजा नोंथांमोन। दा ओंखायनो बिपिएफनि खायसे खायसे मानसिफ्रा बुङो बै फैलायालाय एक्टर मानसियालाय मा राजखान्थियाव ओंखारलाबायदोंब्रा, जेराव लोगो मोनो बियावनो दामनांगौलै सालाखौ होननानै बुंदों आरो। दा खोथाया जाहैबाय मा, दिनैनि नैबे राजखान्थियाव फैलायाल' ओंखाराखै, इउपिपिएलआव फैलायाल' ओंखाराखै, इउपिपिएलनि जानानै जोंहा दा बुदां बुलब बै साम'ना मस्क' होननानै बुङो, दा बिसोरबो ओंखारदों, थाम्फै दांग्रायाबो ओंखारदों, गोबां मेथाइ रोजाबगिरि दामगिरि गोबां महरगिरिफ्रानो इउपिपिएलनि जानानै ओंखारदों। दा जोङो मानो ओंखारनो गोनां जादों? जोङो बायध' जादों ओंखारनो। जों महरगिरिफ्राबो बै एक्टर एक्ट्रिस मेथाइ रोजाबगिरिफ्राबो दिनै मोनसे हिसाब खिथाब खालामदों, दाजाब दानख' खालामदों जे 17 बोसोर बिपिएफआ बिटिसिआव सरकार सालायनानै 17 बोसोर सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ सालायनानै बे 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि हारिमुनि थाखाय आरो हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोनाय बै आर्टिस्टफोरनि थाखाय, महरगिरिफोरनि थाखाय मा मा मावबोखो, मा मा मावबोदिया दिनै जोंबो हिसाब खिथाब खालामदों, दाजाब दानख' खालामदों आरो हिसाब खिथाब दाजाब दानख' खालामनानै जों दिनै नुनो मोनबाय बे 17 बोसोराव बिपिएफआ बिटिसिआव सरकार सालायनानै सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ लानानै सरकार सालायनानै दिनै बिथांमोना जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ, डेभेलप खालामनांगौ, जोंनि महरगिरिफोरनो थांनानै थानायनि राहा होनांगौनि थाखाय बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै। जायनि थाखाय जों नुबाय दिनै जोंनि गेजेराव जोंनि बर'नि गुबै हारिमु बागुरुम्बा मोसानाय, खेराइ मोसानाय, बागुरुम्बा मोसाग्रा, खेराइ मोसाग्रा, खाम दामग्रा, सिफुं सुग्रा जों दिनैनि दिनाव नागिरनानै मोनलिया। मानोथो मोसाबाय थानो, मानोथो दामबाय थानो? जुदि बेखौ दामनानै ब्लाउस गांसेनिबो जुदि दाम मोनाबा, खाम दामनानै सिफुं सुनानै सानसेनिबो जुदि हाजिरा मोनाब्ला, नङा होमब्ला? दा जायनि थाखाय जोंनिफ्राय बेफोरो गोमालांनो हमगासिनो दं। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ बुंबोबाय थादोंमोन, जों हारिमुनि मानसिफ्रा बिथांमोनखौ खावलायबोबाय थादोंमोन जे जोंनि हारिमुखौ हमथानानै लाखिनो गोनांब्ला बै बागुरुम्बा मोसाग्रा, खाम दामग्रा, सिफुं सेरजा दामग्राफ्रा बेखौ दामनानैनो मोसानानैनो थांनानै थानायनि राहाखौ मोननांगोन। दा बेखायनो सरकारनिफ्राय माखासे पलिसि लानांगोन होननानै जोङो बिटिसि सरकारखौ खावलायबोबाय थादोंमोन आरो जों सिनेमा बानायग्रा मानसिफ्राबो बुंबोबाय थादोंमोन जे सिनेमा बानायखांनानै जोंहा सिनेमा दिन्थिनो जायगायानो गैया। दा गतिके जोंहा सिनेमा डिपार्टमेन्ट दं हिसाबै बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो बिटिसि ओनसोलाव 50टानिफ्राय 60टा जोंनो सिनेमा हल बानायनानै होनांगौ होननानै जों खावलायबोबाय थादोंमोन। किन्तु बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखिसै, जेबो पलिसि लायाखिसै। दा बेखायनो जोङो हारिमुनि मानसिफ्रा बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ बे बिपिएफआलाय माथो खालाममारदों होननानै जोङो आरटिआइ होदों। आरटिआइ खालामनानै जों नायदों 2015 सननिफ्राय 2020 सन, थारमाने थांनाय 5 बोसोरनि खिनिखौल' जों नायदों माथो खालाममारदों बिथांमोना बेफोर फैसाखौलाय होननानै। दा आरटिआइ खालामनायनि उनावहाय जों माखासे रिपर्टखौ मोननो हाबाय। जोंनियाव गोलावथार लिस्ट दङ।
दा बिलिसफोरखौ जों नायबाय ओरैबायदि लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बे सिनेमानि फैसाखौ सोरबा इएमनि पिए सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि पिए नोंथांमोननि गरेस्वरनि जायगानिनो बिथाङासो गावनि हिनजावनि नामाव सिनेमा दिहुननायनि मुङाव 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख खनबासो फैसा दिहुननानै जाबाय। बेनि उनाव गोलाव लिस्ट दङ बेफोरखौ नायबावबाय जोङो सोर सोर बिसोरलाय 10 लाख 12 लाख 8 लाख 9 लाख थाखा सिनेमानि नामाव फैसा दिहुनग्राफ्रालाय होननानै जों बे लिस्टखौबो नायबाय रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्रा नङा रावबो आर्टिस्ट नङा मोसाग्रा नङा मेथाइ खनग्रा नङा जों मोजाङै नागिर जेब्ला नायबिजिरनानै नायबाय बिनि उनाव नुबाय जोङो सोरबा बिपिएफनि लिडार सोरबा बिपिएफनि लिडारनि बाय बाहागि फिसाला सोरबा पिएनि बाय बाहागि सोरबा इएमनि बाय बाहागि गावसोरजों गावसोर गोजा गासिखौबो राननानै जाजोबदों। दा बिनिख्रुइ दुखुनांथावसो मा थाबावनो हागौ। दा बेखायनो जों हारिमुनि मानसिफ्राबो सिन्ता खालामबाय दे जोङो दिनैनि दिनाव सोलायनायाव थाथारनांसिगोन परिबर्तन खालामनांसिगोन जाय परिबर्तननि गेजेरजों जोंनि हारिनि हारिमुखौ हमथानो हागोन जाय सोलायनायनि गेजेरजों जों महरगिरिफ्राबो मेथाइ रोजाबनाय मोसानाय एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन बे खोथाखौ सिन्ता खालामनानै जायफ्रा दिनै बुजिनो हादों जाय महरगिरिफ्रा मोजां सिन्ता खालामदों दिनै बिथांमोनानो इउपिपिएलनि जानानै सोलायहोथारनांगौनि सार्थआव खामानि मावगासिनो दङ। खिन्थु जों साफा सानै नुदोंनो बिपिएफजों खामानि मावनाय खिन्थु जों नुदों मा जायफ्रा दिनैनि दिनावहाय बिपिएफनि जानानै खामानि मावगासिनो दं जाय आर्टिस्टफ्रा बे बिथांमोना टेम्परारि बे इलेक्सन पिरियडआव थाइसे थाइनै थाखाखौ लब खालामनानैसो ओंखारदों माने बिपिएफनि मिथिङाव सोरबा आर्टिस्टआ ओंखारहैब्लानो 10-15 हाजार थाखा हाजिरा मोनो जाहैबाय। दा बिथांमोना बेबायदि ओंखारदों खिन्थु जाय आर्टिस्टफ्रा दिनै मोजां खोथाखौ सिन्ता खालामनो हादों सोलायहोथारनांगौनि सार्थआव दिनै इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दङ। दा आंनि बेलायाव खिन्थु एसे आलादा दंबावो रायजोफोर आङो माबायाव फैनाया राजखान्थियाव फैनायनि जाहोना दा जियानो जा जोंना ओंखायनो आदा बुदां बुलबाबो फैफानो नागिरदोंमोन फुङावनो फन हरबाय आंनियाव ओइ फैला नोङो गरेस्वराव थांबा आंबो थांफागोनलै होननानै खिन्थु लाबोफायाखैलै आं मानसिहा आखला बारा मोजां नङा जेरै बुदांदां बुलब नायनो सुखुवा मानसिनि आखलाबो नायनो सुखुवालै गैया माबा फैग्रा बेबायदि माइक मोनबाथाय गावखौ हाबा जायाखिसै होननानै लाफैयो आं हाबा जायाखै रायजोफोरजों होनग्रोयो आंहासो लाजिनाय मोनलायलाङो आंहासो हाबा जायाखै आंनो बुंनानै लाया गावहासो सिगां बुंनानै लायो आरोखि ओंखायनो फैनो नागिरबाबो लाफैयाखैलां फिसालाबो दङ आदा बुदां बुलबनिया फिसालानि नामाबो माबा मा होनो आदा बुदां बुलबनिया फिसालानि नामाबा जिं सिखि मानसिनि नाम बे जिं सिखि जोंहा ओरैबायदि आख' फाख' जायो गाबज्रिहैनायाव ओइ जिं सिखि जिं नोमफ्रा दंना गैयालै ना बेबायदि गाबज्रिबायनो हायोना आं मासि खस्थ' नाम होदोंब्रा गथ'नो रायना सोंबाय आङो माबोरैथो थाखो आदा बेबायदि नामा होननानै माने ओरै जादों जाहैबाय रायजोफोर बै आदा बुदां बुलबनि फिसालाया जेलानाखि जोनोम जाबाय दंमोन बे समाव माबा आदा बुदां बुलबा दरजा फांथेनाबा बैसागोनि रिहार्सेल होबाय थादोंमोन बैसागोनि बे मेथाइ रिहार्सेल होबाय थानाय समावनो फिसालाया जोनोम जाबाय आदा बुदां बुलबनिया ओजों बुदां बुलब बिमाया नागिरबाय बहा थांखो बे फाग्लाया फिसा हौवा जोनोम जाबाय मा नाम दोननो बियो ओइ फैला बहा थांखो बे बुदाङा होनना सोंबाय आंखौ ओइ दरजा फांथेना मेथाइ रिहार्सेल होबाय दंलै होनना बिमाया दरजा बुहैबाय बुदां बुलब बिमाया ओजों आरो आदा बुदां बुलबा दरजा फांथेनानै आगाय दै सासे रावनि लायला जिं सिखि ओरै जागासिनो आरोखि ओजों दरजा बेदाय फाग्ला फिसा हौवा जोनोम जाबाय होनदों मा नाम दोननो फिसा हौवा जोनोम जाबाय ओजों आरो आदा बुदां बुलबा खोनायाखै आगाय दै सासे रावनि लायसारि सिरि जिं सिखि ओरै जागासिनो आयु फाग्लाया मा जिं सिखि जिंसि ओरै जाबाय है नामखौनो बेबायदि दोन नामा मा नाम दोननो होनदों ओजों आरो आदा बुदां बुलबा दल दामनाया जिं सिखि ओरै जागासिनो आरो ओजों बिमाया सानबाय माबा नामखौनो जिं सिखि दोननो हरबाय नामा होनना बेबायदि दोनथानसैनो
दोननोबालाय दोनदो आरो बिदिनो थाथोंसै नामा बे दिननिफ्राय आदा बुदां गलबनि फिसाला नामा जिं सिखि सिखि जिं थादोंलै रायजोबो आं थगायाखै दे मेन्डेलासो थगायो मेन्डेलाबो फैफानो नागिरदोंमोन आखला मोजां नालाय लाफायाखै इनियाबो एखे आरो मानसिया माबा लामा सामा लाव बेगर बेराम जानो नागिरो ओंखायनो लाबोखायाखै आं आरो बे मेन्डेलानि थाखायनो रायजोखौ आङो राजखान्थियाव फैनाया बेबो मोनसे जाहोन बे मेन्डेलायाबो खालामदों आंखौ मेन्डेलाया होनबाय गैला साला नों सिनेमायावल' केन्डिडेट जाबाय थायो मोगथाङावनो जानांबाय जाबायो आरो आंबो नोंजों सिनेमायावल' पिए जानो मोनो पिए माने माबा फैसा जानाय जायोनो मेन्डेलानिया मोगथाङावनो पिए जानोसै आंबो गसंथारनांगौलै एबारै जाबाय दा बेबायदि होननायखाय आंबो सानबाय नोंमारगौलै सिनेमायावल' जानो मोनो मोगथाङावबो जानायनोसैलै होनना बेबायदि होनना मेन्डेलाजों आंजों साइकेलाव गाखोनानै जों नमिनेसन होनो फैबाय मसलपुराव दानियाथ' जोंनियाव केन्डिडेटआ दङ आंनिया कख्लाबारि दे समस्तिया सिमलारि कख्लाबारि आंनि समस्तिया बा जोंनि कख्लाबारि समस्तियाव केन्डिडेटफ्रा सोर दं मिथिगौना रायजोफोर बिपिएफनिया जाहैबाय धीरेन बर' नोंथांमोना खोनादों खोमा नामखौ ना आरो जोंनि इउपिपिएलनिया जाहैबाय मा जोंनि इउपिपिएलनो मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर' सारा बिपिएफनिया धीरेन बर' इउपिपिएलनिया प्रमद बर' सार दा ओंखायनो हांबादिगा सोंबाय आंखौ बै माबा मोना हांगामा मोना बे नोंथांमोननि समस्तियावथ' बिराद गिदिर गिदिर मानसि फैबाय केन्डिडेट हिसाबै बिपिएफनिया धीरेन बर' इउपिपिएलनिया प्रमद बर' नोंथाङा माबोरै सिन्था खालामनो हाखो जे नोंथाङा बे समस्तियाव देरहागोन होननानै आंखौ सोंबाय आरोखि दा आं होनबाय बेबायदि सोंनायाव मेन्डेलायाबो ओरै एरना होबाय आंखौ लागायना होलै ओरैजाना आंबो होनबाय आंनि आगदाखैजाय दङ प्रमद बर' सार बिटिआरनि सासे सागानगिरि आखिखैजाय दङ धीरेन बर' सार बिथाङाबो बिटिआरनि सासे सागानगिरि गेजेराव आं हारसिं महरगिरि इलेक्सननि रिजाल्टआवसो नुगोन नैबे फैलाया बेसेबां दादागिरि ओरै होनबाय बेबायदि होननानै न'आव फैबा मा जाखोथाय मेन्डेलाया सोरजों दम होजाखो खारखुमानानै थाबाय फन खालामबाय आङो फनबो रिसिभ खालामा दाथ' सुइच अफसो खालामनानै लाबाय दिनैसिमबो गैया मानसिया देथार जाखोसै ना माखो सोरजोंबा आं सानदों देथार जाबाबो मोजां जायोलै फुवा दा साला बदनामसो जाबाय थायो बिनि थाखाय दा बेबायदिनो आंहा हारसिं केन्डिडेट जानानै थाबाय कख्लाबारि समस्तियाव दाना आं केन्डिडेट जानायनि उनावहाय जोंनि कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा साफा सानै साननो हनो रोंनाय मानसिफ्रा आंजों रायलायफैबाय आंखौ बुंफैबाय जे फैला भाई एसे मोजां सिन्था खालामनाया मोजां जासिगोन नामा नोङो जोंथ' दिनै सोलायनायनि खोथाखौसो सिन्था खालामदों परिबर्तननि खोथाखौसो सिन्था खालामदों दा गतिके नोंथाङाबो सोलायनायजों थायोब्लानो मोजां जासिगोन नामा परिबर्तनजोंनो थायोब्ला मोजां जासिगोन नामा नोंथाङा आरोबाव जोंखौ खावनै खावथाम खालामनो नांलिया जोंखौ आरोबाव माने आलाय सिलाय दा खालामसै नोंथाङाबो जोंजों सोलायनायाव थादो परिबर्तनावनो थादो जोङो सोलायनायनि खोथाखौसो सिन्था खालामबाय होननानै आंखौ बुंफैबाय दा बेबायदि बुंनायखाय आंबो साननानै नायबाय जोंनि कख्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा माथो सानमारदों माथो सिन्था खालाममारदों बेखौ आङो बिजिरनानै नायबाय स्टाडि खालामनानै नायबाय आरो बिनि उनाव नुबाय जे जोंनि कख्लाबारि समस्तियाव जेसेबां इडुकेटेड मानसिफोर दं बिए पास एमए पास मास्टार प्रफेसर लेखा गोरों मानसिफोर सेंग्राफोर सिख्लाफोर साननो हनो रोंनाय बुजिनाय इन्टेलेक्चुएल मानसिफोर बिसोर गासैबो दिनैनि दिनावहाय सोलायनांगौनि खोथाखौनो सिन्था खालामदों आरो परिबर्तन खालामथारनांगौनि थाखाय दिनै बिथांमोना इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावनो ओंखारदों दा बिनि उनाव आं सिन्था खालामबाय जोंनि कख्लाबारियावथ' सोलायमारसिगोन परिबर्तना जामारसिगोन खिन्थु जोंनि कख्लाबारियावल'थ' सोलायबा जानाय नङा जोंनि कख्लाबारियावल'थ' परिबर्तना फैब्ला जानाय नङा जे क'क्राझार चिरां उदालगुरि आरो बे बाक्सानि गुबुन गुबुन समस्तिनि रायजो राजाफ्रा माथो सानमारदों माथो सिन्था खालाममारदों दा बेखौबो आंहा साननानै नायनांगौनि बोथोर सौफैबाय
बेखायनो आं साननानै नायबाय बिजिरबाय स्टाडि खालामनानै नायबाय दे बिनि उनाव नुबाय दिनै दुलाराय बिटिसियावनो क'क्राझारानो होन चिराङा होन बाक्सायानो होन उदालगुरियानो होन दुलाराय बिटिसियावनो दिनै जायफ्रा मोजां खोथा सिन्था खालामनो हादों जायफोर एडुकेटेड मानसिफोर जाय बुद्धिजीबी मानसिफोर दिनै बिथांमोन गासिबो सोलायनायनि खोथाखौनो सिन्था खालामदों आरो परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामदों दा बे गोरों गोरा मानसिफ्रानो गासै रायजो राजाफ्रानो सोलायहोनांगौनि परिबर्तन खालामनांगौनि जुदि सिन्ताखौ खालामबायब्ला आरो दिनै बिटिसियाव जुदि सोलायनायनि मोनसे बारानो बारबायब्ला धुवानो फैबायब्ला ओंखायनो आंबो मोनसे खोथाखौ सिन्ता खालामनो हाबाय मोजाङै बुजिनो हाबाय जे आंबो रायजो राजाफ्रा जेरै सिन्ता खालामदों गोरों गोरा मानसिफ्रा जा सिन्ता खालामदों बे सिन्ताजोंनो खारफानांसिगोन राइट टाइम राइट डिसिसनखौ आंबो लाथारनांसिगोन बेबायदि होननानै आङो आंनि नमिनेसनखौ बोखारनानै इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामदों रायजो राजा नोंथांमोन आरो इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामनानै दिनै बे 10 स्नि दाना दिनै आं इउपिपिएलनि जानानैनो खामानि मावगासिनो दं आरो इउपिपिएल जानानै खामानि मावनायनि उनावहाय बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तिफ्राव गिदिंनायनि उनावहाय दिनै मोनसे खोथाखौ दिनै रोखा जानो हादों नोंथांमोनाबो निश्चित भाबै एसे मोजाङै साननानै नायोब्ला गावनि गामियावनो एसे बिजिरनानै नायोब्ला नुगोन आंथ' गिदिंबाय जोंना नैबे आब' बिनायाबो जों 1 नम्बर समस्तिनिफ्राय लानानै 40 नम्बर समस्ति रौतासिम गिदिंबाय दिनै बेफोर मोनफ्रोमबो ओनसोलाव गिदिंनानै जोङो नुनो मोनबाय आं बेखायनो बुंदों नोंथांमोनखौबो एसे नाय एसे बिजिरनानै नाय जों दिनैनि दिनाव ओरैबायदि मोनसे पिक्सार नुनो मोनबाय बै बर'नि गामिफ्राव दिनै जों थांनानै नायोब्ला नुदों बिपिएफ हिसाबै दरसे गामियाव न'खरथाम न'खरब्रै न'खरबाल'सै रायजो राजा नोंथांमोन आरो गिदिरथार गामि दंबा 10-15 गिरिल'सै बिपिएफ हिसाबै बिनि ओंथियानो जाबाय दिनै दुलाराय बिटिसियाव 80% बर'फ्रानो दिनै इउपिपिएल हान्जानो सोलायहोनांगौनि परिबर्तन खालामथारनांगौनि सार्थआव दिनै भट होनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन आरो बे परिबर्तन खालामनांगौनि सोलायहोथारनांगौनि खोथाखौ 2014 मायथाइनिफ्रायनो लेखा गोरों मानसिफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफ्रा सिन्ता खालामदोंमोन आरो 2014 मायथाइनिफ्रायनो बै साननो हनो गोरों लेखा गोरों मानसिफ्रा सोलायहोनांगौनि सार्थआव भट होबोबाय थादोंमोन किन्तु दिनै बै एडुकेटेड मानसिफोर साननो हनो रोंनाय इन्टेलेक्चुवेल बै मानसिफ्रा दिनै मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों जे सोलायहोनांगौनि थाखाय जोङो भट होबाय थाबाल' जानाय नंलिया